Wah, asla. जों सानैजों एलबाम बानायनो एसे सानगासिनो दं आरो उनफ्राव लोगोफोरजों दा माने रिमाल ब्रादारनि हाबायाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जोङो दिकाजुलि थांना फैबाय दिकाजुलि थांनानै दायो गिफ्ट लादों आरो नोंथांमोना नायनो हागोन गिफ्टखौ ओमफ्राय आंजों लोगोआव फैदों लबो फैफादों दा नायनोसै माने हाबायाव थांनानै सोर सोर लोगो मोनो ओमफ्राय आंना दा माने गस्लाया चेन्ज जागोन आरो ना आं बेखौ माने सिङाव गस्ला बेलेग गानबोदों बाइक सालायनायाव माने मैला नाङो नालाय बेनिखायनो आङो बेखौ सायाव गानबाय आरो नैथिया पेकिं खालामगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना आं माने सिराजुलियावसो लाफैबाय आरो ना दिकाजुलियाव लास्लाबनो हायासै टाइमाबो नै 3टा बारबायानो जोंनाथ' माजबार थांफिननांगौ नालाय काप प्लेटखौनो लाबाय आङो एले गिलिरखा खिन्थु मोजां आरो ना कम्पानिया सेल' कम्पानिनि बियो सेल' कम्पानिनिखौ लाबाय ভালো না কোয়ালিটি না ভাঙিব না উপৰত পৰা পৰিলেও না ভাঙিব পাকা লব হাই নটব্रा औ हाय दे जों दा बहा थांनो नागिरदों हाबा जाहैनो ओरैसो लोगो हमनो थागोन नामा जोङो गार्लफ्रेन्डखौ हा नों होनाया बानायना दायो फैनानै माने जोंहा रिमाल ब्रादारनि लांगोनायाव मोनफैबाय न'नि लांगोनायाव आरोना ओमफ्राय दा सिङाव हाबबासो मिथिसिगोन थगायदों आइफन लानानै जा बिगावला थगायदों बिउटि प्लास गैया आङो बिउटि प्लास खालामा होनलायबावो आइफना बिउटि प्लास थाखायो माने अरिजिनेल खालारखौ माने स्लिम स्लिम नुयो आरोखि ना मेकआप खालामाखैथ' आं नै नायनो हागोन नोंथांमोना थगायदों नुबाय माने जेबो आङो नेचुरेल हाबायावबो बियो मेकआप लादों गावनियाव ओमफ्राय नायदो नोंथांमोना सोर सोर दंफैयो गोरबो दं बिथिं गोरबो ब्रादार ओमफ्राय डेभिड फुरा इउटुबार गोजा ओमफ्राय माला मोनजागोन दे आंथ' नेनानै दंबाय थायो बिनिखौ अमाफ्राथ' ओरैनो फानगासिनोसो खोमा न'आव ना फिनानै हाबानिया नोंसिनि आखायाव जेब्ला स्करपिअ गैया आंनि हाबाखौ दाजानो लुबैयो मानो होनब्ला हाद्रि नाङो ना आंनि हाबायाव नोंसिनि स्करपिअआ खारजोबनांगोन आदसा माने फ्रियावनो आरोना फ्रियाव नङाबा नोंसिनो ओरैनो होनांगौ थाव सोना होनांगौब्रा दा जों सिंथिं हाबलांगासिनो ना चलो फुरा इउटुबार गोजालै माथो बुंनो ओमफ्राय नोङो दाखालि ना बिराद हेन्डसाम जादों माथो होनलाय बिराद हेन्डसाम जादों मोनजागासिनो दं नामा दाङा चलो बेगाला तो ओमफ्राय बाजैया फैया न बाजैया फैथ'नाया दायो बुजिदों ओइ नै पार्टि अन दा रड साइडआ माने दहायनो मोनफैखानानै दं आरो ना ओमफ्राय आदाखौ बहुद JDX गोबाव नङाब्रा आं दिकाजों थांना फैनाय 3टा बारबाय आं 11टायाव लेंहरबावो बियो थ' थांसै दायो नों हर थांनानै ओरै हाबबाय नायदो नोंथांमोना नै गासिबो मोसागासिनो दं जों दा सिङाव हाबसै आरो ना रिमल का पापा कौन वो अच्छा रिमाल ब्रादारनि फादार आरो ना आदै ना सिङाव हाबबाय जों दा नै बयबो मोनफैजोबनानै दं आरो ना ओरै गासिबो देम दामग्राफ्रा ओइथिं सिंथिं गासिबो जों दा ओरै जिरायनोसै सिङाव iPhone बेसेबां मोननो बे iPhone 14 Nah
सासे हिदो गासिबो फट' Oke. सोरखौबा फसायदोंबा कमेन्टआव बुंहरखा लोगोफोर संनाय आइटेमा बेहाय संगासिनो आरोना नै आदै माबैसे थांखो अमाया माथाम थांबायना खै केजिसो जानाय मासेयावलाय 80 केजि बेनिफ्राय मा आइटेम खालामदों ओरैनो लकेल दाउ ना आलु बाथोनबो आच्छा एसे देखायनोसै आङो जानायफोरखौ नै नैबे आलु बाथोन माने बे मिरामिस जाग्राफोरनि नामा ना ओरैनो माने सालाद आरो आलु पिटिका जायफोरा जायो बिदिनो होयो बे लकेल दाउ लकेल दाउखौ नै सबायबो होदोंना माने बर'नि मोजां ओंख्रियानो दंजोबो आरो बाथोन नैबे सबाय खारैजों संनाय आंनि फेभरेट बियो बेनिफ्राय आरो थावजों सेरफाफिनदो बे जाबाय मिरामिस बे मिरामिसनि ना बिन दङ आलु दङ आरो बे काबालि बुट गांजेमा बाथोन गैथ'आ गांजेमा गैथ'आ ना नैबे लाब्रा संगासिनो बे दालि ना ओमफ्राय दालि गामिनियानो संखायो ना गामिनियानो गामिया मा गामि होनदोंमोनलाय आंथ' बावफिनलायबाय पानबारि ना तुलपानबारि बेदरखौ थांनो नायनो हागोन नोंथांमोना नै माथाम थांबाय होनदों नामा अमाया माब्रै माबा जमाहै माबा थांबाय रिमलनि हाबानि आरोना संगासिनो आरो ओंखामा जाबाय माबा जिरा राइस ना मा होनो जिरा राइस माबा बायसमुति बायदि ना बिरियानि बानायग्रा बिरियानि दे संबाय था होमबा जों दा ओंखाम जानो थाखाय जिरायबाय गोरबोआथ' नै उखैबायना आं मिरामिस दिनै बिस्थिबाराव जाया जेबो बेनिफ्राय नैथिं लब दं लब हिर' डेभिड रानगासिनो ओमफ्राय नैथिं रानदों आरोना बयबो मोनफैथ'वाखै दसेनाव मोनफैगोन आं माने दिनै बिस्थिबार बाराय नालाय ओंखायनो मिरामिस जायो
जेबो नङा जानाय लोंनाया गिदिर खोथा नङा जेबो नङा नंगौ आफा बेया जाबायलै संदोब्रा बेसेबां बेसेबां जाखो खै ओंखाम खैदोंमोन ओंखाम खिनानै मोनजाना बोरै मोनखो संलाबा इसा सिख्लाफोरखौ सोंहैदोंब्रा सिख्लाफोरखौ लाहैला सिख्लाफोरखौ लाहैला हायानो न'लै लायखांला हायानो न'दांलै थांलै लायदां जाया आं बुंखानायसै आं जायगा भिडिअ लानो हरदोलै माबायदि मा बेदर जादो मा सिरि नापार्टिनि बिग फ्रेन्ड गोजा आरो गासिबो नैथिं नै सेलफि लानायखौ नायदो लोगोफोर जोंबो दा ओमफ्राय माब्ला होनदोंमोनलाय नोंना हाबाया 2026 अमायानो माथो हाथाया गलायलायगोन अमा फियाखै आदसा सोला सोर फैदों सानैल' साइकेल हेलिकप्टारजोंसो फैदों माथो बेनिफ्राय नै सुनिल ब्र मोजांना खबरा आंनिया सुनिल बर'आनो नंगौ नामा ओमफ्राय आं मेकआप दाफबाखै दे लोगोफोर मेकआप दाफबाखै पार्टिया एसे उनाव जागोन ओमफ्राय आब'निखौबो मोनजाथारसिगोन बारा गोबाव गैला 2030 जासिगोन नामा अमायानो हाथाय गलाय लांदों माथो नै आं दिनै दादा दिमुनि चेनेलाव हाबबाय दिनै दादा दिमानि हाबायाव हायनानै आं दादा दिमुखौ लोगो मोनदों माने उन्दैनिफ्रायनो जों सिनायलायखायोमोन भिडिअ'आवबो नुजाफेराखैमोन आरो दिनै नुबाय आरो ना बिनानावखौ लोगो मोननानै बिराद मोजां नांदों ओमफ्राय बेसेबां क्लास फरायखो दायो आङो दायो बिए थार्ड सेम मोनबाय ना ओमफ्राय नोंबो भिडिअ बानायो नामा इउटिउबआव बनायो मा नाम बारिसा दैमारि हा बारिसा दैमारि दादा बारिसा दैमारि बारिसा नङा बारिसा बारिसा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौ ओमफ्राय मा बानायो ओरैनो बिदिनो ब्लग मा मानि जानाय संनाय बेरायनायनि बांसिन मोजां जायगा नुनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय मा देखायबावो जेबो देखाया ओमफ्राय दादा दिमुनि भिउवार्सफोरा आंनियाव थांनानै हेशटेग माबा खालामना होबानो जाबाय लोगोफोर जों दा माने ओंखामबो जाखांबाय बेनिफ्राय जोंहा फाइनालि आब' गेम्सखौ लोगो मोनलायबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया ओमफ्राय दिनै लोगो मोननानै मोजां नांदों ओमफ्राय सोर फैदों दायो ओमफ्राय गुमै फैयाखै आं गुमैनाव दंसो बिराद नायनो गोसोमोन बेनिफ्राय मालायसो दैमुआ मबाइल गोदान आइफन ओमफ्राय नोंना नेक्स्ट एलबामा माब्ला फैगोन बैसागुआव मोनगोन ना एबार आंखौबो एक्टिं खालामनो होबानो जाबाय दे जों सानैजों एलबाम बानायनो एसे सानगासिनो दं आरो उनफ्राव सापर्ट खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय ओंखामथ' जाथ'खायाखै जों जाबाय ओंखामखौ नोंसोरो दा जानानै थांदो जोंनाथ' संसार जानाय थाब थांनांगौ आरो हमजानायाथ' लेंहरदोंमोन आंखौ लेंहरनायालाय बेनिफ्राय 20 इयार्स जाबाय आरो 20 नङामोन 20 माने कर्ट मेरेज खालामखानाय बेनिखायनो एसे लेंहरदोंमोन सोंनो थाखाय दे होमबा लोगोफोर बेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय